खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं भाग्यश्री बसुमतारी हुग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ लानानै 15 साननि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवदों। गोलोम बोथोरनि बन्दनि समाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव ओनसोलनि सिङाव थानाय गंबा गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ लानानै 15 साननि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ दिनै इरागदाव बर' गोजौ फरायसालियाव बेखेवनाय जाबाय। बे फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला एबसुनि सोलोंथाय नेहाथारि रिजय बसुमतारी बिथाङा आरो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय थांनाय निट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय ढेकियाजुलि ओनसोलनि थुलुंगा आरसिन दैमारिखौ हांख्रायनाय जायो। लोगोसे दखरानि बिबानगिरिफोर आरो गोबां फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे हुग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मिरु आरो जिल्लानि बिथोन हरनाय बायदि जोङो दिनै दखरानि सिङाव थानाय इरागदाव गोजौ फरायसालिनि बे नब्लाङाव जोंनि ओनसोलनि गासै गंबा फरायसालिनि थाखो 9 आरो 10 नि फरायसा फरायसुलिफोरखौ फ्रि कचिं होनाय हाबाफारि बेखौ बेखेवबाय। दा बेहाय जोङो बे फ्रि कचिंखौ जोङो 15 साननि थाखाय लानाय जादों। दा बे फ्रि कचिं होनायनि जोंनि मेन थांखियानो जाहैबाय बेनो जिहेतु बे गोलोम बोथोरनि बन्द समाव जाहाथे फरायसा आरो फरायसुलिफोरा ओरैनो समखौ आलादिङायै बेरायनानै बा माबा मोनसे ओरैनो बेखाराव हगार हरालासिनो जाहाथे बे फरायनाय आरो लिरनायाव नांथाबनानै थायो। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो थाखो 9 आरो 10 नि फरायसा आरो फरायसुलिफोरखौ सानफ्रामबो बेहाय फरायसालियाव दसे दसे फैनानै बे मेथ्स साइन्स आरो इंलिश ग्रामार बेखौ सोलोंथाइखौ लाफैनो हायो। बेनि थाखाय जोङो खाबु होनाय जादों। निश्चय जों आसा खालामदों बे कचिंनि गेजेरजों जोंनि फरायसा आरो फरायसुलिफ्रा बेहाय मोनसे मोजां सोलोंथाइ लानानै जाहाथे बिसोरनि फिउचाराव बे मोजां जानो हायो आरो आनजादफोराव मोजां नम्बर लाखिहैनो हायो आरो बिनि गेजेरजों बिसोरो मोनसे गियानखौ आरजिनो हायो। बे कचिंनि गेजेरजों बेखौ जोङो सिन्था धारा खालामदों आरो बे हिसाबै जों बेखौ होनाय जादों। आरो नोंथांमोना नैबेयावहाय सासे निट आनजादाव उथ्रिसार जानाय लाबोनानै बिबुंथि लाखिहोदों। बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बे निट आनजाद दाख्लैबावैसो उथ्रिनो हानाय जिहेतु ढेकियाजुलि हालामनि थुलुंगा आरसिन बसुमतारी दैमारि बिथाङा बेहाय गावनि जितु लाइफआव स्टुडेन्ट लाइफआव माबायदिहाय फरायनानै माबायदि सोलोंथाइखौ लाबोनानै दिनैहाय निट आनजादखौ उथ्रिनो हादों आरो बिथाङा दायो डक्टर फरायनानै मोनसे लाइनाव फैबाय नङा होमबा। दा बेखौ माबोरैहाय जानो हानाय बेखौ फरायसाफोरनि गेजेराव फोरमायनानै जाहाथे फरायसाफ्राबो बेफोरबायदि लाइनाव थांनो हानाय बा माबायदि फरायनानै बोरैहाय मा जाहैखो बेखौ जाहाथे मिथिनो हायो। बेनि थाखाय जोङो बिथांखौ लिंहरनानै बेहाय बिबुंथि लाखिनो होदों। निश्चय बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों बिथांनि फोरमायनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्राबो खोनासंना लानानै जाहाथे बिनि फल' खालामनो हायो। बेखौनो जों उद्देश्यजों बिथांखौ लिंहरनाय जादों। नोंथांमोना मा आसा खालामदों जे फ्रि कचिं होदों बेनि गेजेरजों माबायदि आसा खालामदों? दा जों बेखौनो आसा खालामदों जिहेतु बेहाय फरायसा फरायसुलिफोर फैनानै बेहाय बे 15 दिननि गेजेराव निश्चय बे फोरोंगिरि फोरोंनायजों एसेबाबो बेहाय गावसिनि सोलोंथाइ जिउआव मोनसे रोंगौथिखौ लाबोनो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरो आनजादफ्राव मोजां फिथाइ मोनहैनो हागोन बेखौ जों मिजिं खालामदों। बेखिनिया आरो बे दिनैनि फ्रि कचिं हाबाफारिखौ जोङो बेखेवनो थाखाय जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि माननीय रिजय बसुमतारी बिथांखौबो जों बेहाय लिंहरनानै बेखेवनो होनाय जादों। बे आरो